आच्छा रायजोफोर आर्लेन्डा मर्निं गोसो गोरबोजों गासिखौबो खेबसे स्राय खुलुमहरनाय जाबाय दे रायजोफोर बेनिफ्राय भिडिअआ एसे लेट फैबाय थादों आंहा मानो होनबा कारन दोङो मिथिबायना रायजोफोर एसे लेट फैबाय थादों भिडिअआ होमबाबो आङो सानसेयाव मोनसेखौ होबाय थानो सेस्था खालामबाय थादों खिन्थु माब्लाबा हप्तायाव सानसे बाद जायो आरोना मा खालामनो आरो उफाय गैया बेनिफ्राय साहा कापसे स्राय लोंनानै गय खान्दिसे स्राय जानानै दायो भिडिअखौहाय लाबोनाय जाबाय टाइटेलाव मा लिरदों बिनि सोमोन्दैनो सावरायगोन रायजोफोर मिथिबा बिनिफ्राय बिथिं जोंहा मानसिफोर दोंसोयो देखायथ'ला आङो बिथिं आनैलाहा मालानि न' बिल्डिं लुदों बरियानो जि गोजौ जाखाबाय न'आबो आं दायो न' गैया आरोना आनैलाहानावसो दङ दा नै बिथिं नै फंबायमोन दङ आनै दङ आनै मा खालामदों साख्रिनिफ्राय फैबाय आच्छा आं न' गैया एसे गामि बेरायनाय हिसाबै दिनै फ्रि नालाय खामानि दामानि गैया सानडे ओमफ्राय आनैलाहानाव फैदों बेयावनो भिडिअ'थ' बानायथारनांगौ नालाय बिनिफ्राय बानायबाय आच्छा बारु रायजोफोर खारबाय आच्छा बारु होनबा थाइबानो लारुनो इन्टारेस्टिं बेनिफ्राय टाइटेलाव मा लिरदों बाथ्रायाबो बेनो जागोन दे रायजोफोर मिथिबायना बेनिफ्राय नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन जुदि अनसायोबा चेनेलखौहाय आरो बेल आइकनखौबो प्रेस अलाव थुना लानो हागोन अके ओमफ्राय जोंहा टाइटेला मा रायजोफोर नोंथांमोना खेबसे फरायना लादो बेनिफ्राय बाथ्राखौ सावरायलांसै नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय जोंहा बर'फोरनि गेजेरावहाय प्राय एप्रक्सिमेटलि 50 लाखसनि बारा बर' रायजो राजाफोर दं नङा होमबा बिनि गेजेरावनो 50 लाख बर'फोरनि गेजेराव बेसेबां लाख जोंनाहाय ससियेल मिडिया इउज खालामो रायजोफोर बेसेबां लाख बर'फोरा दिनै मबाइल लायो बा एन्ड्रइड मबाइल बा जिखुनु स्मार्टफन लानानै इउटुब नायो बा रादाबफोर नायो ससियेल मिडिया नायो निउस रादाब नायो इउटुब नायोबो गोबां रायजो राजाफोर दं नङा होमबा नाथायब्ला दिनै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय जोंनि न'खरफोराव न'खर गंसेयावथ' सासे गंसेब्लाबोथ' एन्ड्रइड मबाइल दङ नङा होमबा रायजोफोर आच्छा रायजोफोर बे खुरांखौ दसे दोनथ'बाय आङो जोंहा इजराइल आरो फिलिस्टाइननि गेजेराव दावहाया सोलिगासिनो दं ओरैबायदि गिथावना खाटारनाक जुद्धआ जागासिनो दं बेनिफ्राय बिटिआरआवबो बड'लेण्डआव जोंहा पलिटिकेलि दावहाया ओरैबायदि डेन्जार जानो थांगासिनो दं आरो जागासिनो दं ओरैबायदि दुंहाव गुदुं मोनलायफैदों सनितपुरथिं बिटिआरनि माबाखौहाय इलेक्सननि जुद्धखौहाय बारहावाया ओरैबायदि डेन्जार गुदुं मोनलायफैलायदों आरो सोरबा हाग्रामाखौ बुखियो सोरबा प्रमदखौ बुखियो सोरबा ओइ दिफिन बर' सारखौ बुखियो गावजों गाव नङा होमबा पलिटिक्स नालाय बुखिलायनायाथ' थाखागोन आरो बुखिलायनोबो नांगोन रायजोफोर मिथिबायना बुखिलायाबाबो जाया रायनोबो नांगोन माने एसे लिगेल माने डिसिप्लिनारि वर्ड्सफोरजों बखिलायनांगोन मिथिबाय रायजोफोर बेनिफ्राय बेजों माने सोरबा सोरनिबा जायिखौ बा सोरखौबा बबेबा गोरोन्थिखौ बखिलायनो क्रिटिसाइज खालामलायनोबो नांगोन बिदि खालामाबाबो मा जाया पलिटिक्सआवहाय माने जि बाथ्राफोरा थोंजों थाङा खामानिफोरा थोंजों थाङा खामानिफोरा जेब्ला थोंजों थाङा बे समायावहाय क्रिटिसाइज खालामलायनोबो नांगोन गावजों गाव नङा होमबा रायजोफोर खिन्थु आं बुंदों मा लिगेल वर्ड्सजों मोजां सोदोबफोरजों मिथिबाय रायजोफोर बेनिफ्राय टपिकआ जाहैबाय टपिकआव टाइटेलाव जे लिरदों बेखौसो बुंगोन दै टपिकनि बाहेरे टाइटेलनि बाहेरे बेलेगखौ बुंनाय जानाय नङा खिन्थु आरो उल्था सिदा कमेन्टफोराव हरनाङा माबा गोदाव सोराव भिडिअफोरखौ नायजोबालासिनो आद्रा खोथा नायनानै जानला मोनला कमेन्ट हरनाङा मोजाङै हर कमेन्टफोरखौथ' फरायथावथारा टपिकआ जोंहा प्रमद बर'नि सायावनो जागोन रायजोफोर मिथिबायना टाइटेल्सआव लिरदों पि बर' सारखौहाय माखासे प्राइभेट पार्टसजों नङा होमबा बिनि सायावनो जागोन टपिकआ आरो नोंथांमोना आं मा बुंनो नागिरदों बेखौ किसुमाना हमदां मोनबायबो जानो हागौ आरो किसुमाना हमदां मोनाखैबो जानो हागौ बेनिखायनो उइदाउट स्किलफुल नायलां अके रायजोफोर बेनिफ्राय जोंहा जोंनि मानगोनां एक्स प्रेसिडेन्ट अफ आबसु नङा होमबा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा मानगोनां एक्स आफादगिरि प्रमद सार आजिखालि बिथांखौहाय ससियेल मिडियायावहाय गोबां बायदिसिना कमेन्टस होनानै माने रायनो हमबाय रायजो राजाफोरा एक्सुवेलि बेफोर मानो जालांदों रायजो राजाफोर नोंथांमोना कमेन्ट होलाय आरो रायोबो ओरैबायदि माने पार्सनेल पार्ट्सफोरखौ
सोदोबफोरखौ बाहायनानै जे बाथ्राफोरखौ जों कमेन्टफोरखौ फरायनानै होथावा नङा होमबा दाखालिसो बावैसो सिगाङावहाय मोनसे भिडिअ लाबोदोंमोन बड'लेण्ड रादाब बा बिदिनो गाज्रि कमेन्ट फैनायनि सोमोन्दै मोनसे टक श' लादोंमोन बिथांमोनाहाय बेयाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन नङा होमबा ओरैबायदि गाज्रि सोदोबफोर बाहायनानै आजिखालि प्रमद बर' सारखौहाय रायजो राजाफोराहाय माने बखिनो रायनो हमबाय आसलते आंनि भिडिअनि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों जों एसे रेसपेक्टबो होनो नांगौ नङा होमबा रायनो नांगोन खिन्थु लिगेल वर्ड्सजों होननानै आं दहायबो बुंदों बिगिनिंआव स्टार्टिंआव दे रायजोफोर मोजां सोदोबफोरजों जेनेबा एसेबां बिदि गाज्रि सोदोबफोरखौ बाहायालासिनो जेनेबा बुंनो हायो कमेन्ट होनो हायो प्रमद बर' सारनि हेंथायै मा बुङा नोंथांमोननि गोसो बुंनो हागोन खिन्थु एसे फरायथावना वर्ड्सफोरखौ बाहायनो हायो होमबा मोजां जागोन एसे रेसपेक्टबो होनांगौ मिथिबायना नोंथाङा बिथांखौ सापर्ट खालामाब्लाबो नङा होमबा रायजोफोर प्रमद बर' सारखौ सापर्ट खालामाबाबोथ' एसे रेसपेक्ट होनो रोंनांगोन ना जोङो बर'नि थाखाय बिथाङाबो गोबां सेक्रिफाइस खालामबोबाय गोबां दुखु खस्थ' जाबोबाय सान्दुं अखा नङा होमबा रायजोफोर एसे रेसपेक्ट होनांगौ एक्सुवेलि सोदोबफोरखौ एसे रेसपेक्टफुल वर्ड्सफोर बाहायनानै बखि राय मा बुङो आंबो बखियो प्रमद सारनि हेंथायै गोबां समावहाय खिन्थु रेसपेक्ट होननाय बुस्थुआ थानांगोन दे रायजोफोर मिथिबायना ससियेल मिडियायाव जोङो नोंथांमोना नायलाय प्राय जाय चेनेलावहाय प्रमद बर' सारनि बाथ्रा बुंगोन बे चेनेलावहाय माने 80% कमेन्ट्सआनो गाज्रि कमेन्ट फैयो मिथिबायना 20% कमेन्ट्सआसो मोजां कमेन्ट्स फैयो प्रमद बर' सारनि सापर्ट बेनिफ्राय 80%आनो प्रमद बर' सारनि हेंथायै कमेन्ट खालामो बेनिफ्राय बिनि गेजेरावनो गोबां फरायथावै कमेन्टफोर फैयो नङा होमबा रायजोफोर नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लियाव नाय बड'लेण्ड रादाबाव नाय बा सोरबा सासे सोरनिबा चेनेलाव नाय निउस आपडेट होग्रा जायहा प्रमद बर' सार नङाबा UPPL सरकारनि सोमोन्दै बाथ्रा बुङो बेयाव कमेन्ट्सआ खोब मोजां फैया रायजोफोर आं बेखौसो बुंदों दिनै नैबे टपिकनि गेजेरजों माने एसे रेसपेक्ट होनानै बाथ्राफोरखौ बुंनांगौ लिरनांगौ सोदोबफोरखौ एसे लिगेल वर्ड्सफोर बाहायनांगौ नङा होमबा जोङो एसे माने ससियेल मिडियायाव गोबां कमेन्ट्स फरायग्रा मानसिफोर थायोना एसे उसुबिदा जायो एसे गाज्रि नुयो आरोना नंगौ जों मिथिगौ जायफोरा ससियेल मिडिया इउज खालामो ससियेल मिडियायाव इन्टारनेटआव जायफोरा निउस रादाबफोर लायो बिनि गेजेरावनो बहुत 80% मानसिफोरानो प्रमद बर' सारनि हेंथायै बाथ्रा बुङोसै दानिया कमेन्ट्सफोरावहाय रायजो राजाफोरा बियो मानो थाखाय जादों बेखौ रायजो राजा नोंथांमोनासो मिथिगौ नङा होमबा जायहा कमेन्ट होदों जायफोरा कमेन्ट होदों माने एक्चुअलि प्रमद बर' सारखौहाय मोनसे समावहाय ओरैबायदि रेसपेक्ट होबोदोंमोन ओरैबायदि मानिदोंमोन बर' रायजो राजाफोरा मिथिबायना जेब्ला बिथाङा आबसुनि प्रेसिडेन्टआव दङमोन बिथांखौ लानानै बर' रायजो राजाफोरा गोसोआव ओरैबायदि मोनसे इन्सपिरेसन माने थुलुंगा गोनां जादोंमोन आरो मोनसे समावहाय जेब्ला प्रमद बर' सारा हारिनि थाखाय थै थां नांसोमदोंमोन आबसुआव थानानै बिनिफ्राय दानियाब्ला प्रमद बर' सारखौ लानानै गोसोआव मोनसे रायजो राजाफोरा मोनसे गिखांनाय मोनसे भाबा फैदों आरो नङा होमबा रायजोफोर हारिया माबायदि अबस्थायाव जालांगोन हारिखौ माबायदि थासारियाव दिनै रायजो राजाफोरखौ लांनो नागिरदों बेखौ एसे सानखांनाय फैदों आरो रायजो राजाफोरा जायनि जाहोनाव दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै गोबां कमेन्ट्सफोर फैयो ससियेल मिडियायाव आं मिडियानि बाथ्राखौल'सो बुंदों जे रायजोफोर इन्टारनेटनि बाथ्राखौल'सो बुंदों आङो खिन्थु इन्टारनेट सालायै बा ससियेल मिडिया नायै इउटुब नायै बिदि बहुत लाख बर' रायजो राजाफोरबो दङ बिथांमोननि बाथ्राखौ आं बुङाखै जायफोरा ससियेल मिडियायाव निउस लायो रादाब लायो नङा होमबा जायफोरा इउटुब नायो बिथांमोननि गेजेराव 80% बर' रायजो राजाफोरानो दिनै प्रमद बर' सारनि हेंथायै बाथ्रा बुङो नोंथांमोना जि बखिया जि बुंनो हागोन जि कमेन्ट होनो हागोन प्रमद सारनि हेंथायै खिन्थु सोदोबफोरखौ एसे मोजां सोदोब लिरनांगौ एसे रेसपेक्ट होनांगौ नङा होमबा रायजोफोर रेसपेक्टआ जोंनियाव खोब गोमालांनो हमदों जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय दिनै नङा होमबा जायनि जाहोनाव दिनै दे प्रमद बर' सारा गोरोन्थिखौनो खालामबाय गोरोन्थि खालामबाबोथ' जों एसेबां अयनाय सोदोबफोर बाहायनानै बिदि कमेन्ट लिरनो नाङा नङा होमबा रायजोफोर एसे रेसपेक्ट होनानै जोङो लिरनांगोन प्रमद बर' सारखौहाय बांसिनखे रायजो राजाफोरा गाज्रि मोननाय मेन कारनानो मोनसेया जाहैबाय बिथांखौ थगायसुला होननानै आजिखालि बर' रायजो राजाफोरा बुंनो हमबाय मानो होनबा किसुमान सिगाङावहाय आबसुआव थानाय समावहाय बिथाङा जिबायदि बाथ्राफोर जिबायदि कमेन्टफोर बिथाङा होबोदोंमोन
स्पिच होबोदोंमोन बेफोरखौ लानानै आजिखालि रायजो राजाफोरा एसे गोसोआव बेलेग मोनसे साननाय फाब फैबाय जे बुंदोंमोन आबसुआव थानाय समाव माबा मोनसे खिन्थु दायो जाफैबाय माबा मोनसे नङा होमबा रायजोफोर बेनि उनावहाय जोंहा अबसे जों बेखौबो साननांगोन जेनेबा हारिनि थाखाय सिन्था खालामग्रा लिडार नालाय हारिनि थाखाय सानग्रा हारिनि थाखाय मोजांनि थाखाय सानग्रा लिडार जोंनि गेजेराव नङा होमबा दा हारिखौ मोजां मोनसे लामायाव लांनो थाखाय बिथाङाबो गोबां नाजादोंमोन खिन्थुबा गोबां समावहाय माखासे गोरोन्थिफोरा जालांबाय नङा होमबा रायजोफोर दा बे गोरोन्थिफोरानो दिनै रायजो राजाफोरखौहाय एसे दुखु मोननाय फोरमायबाय जेरावहाय जोंहा दासिमबो जेलाव थानाय इन्दिपिफोराहाय दिनैसिम उदां जानो हायाखिसै दिनैसिम बिमा बिफाफोरनि मेगनाव मोदैया गगायाखिसै दिनैसिम इसिबां गिदिर जाबाय गथ'आ फिसाजोआ दिनैसिम बिफानि मोखां नुवाखिसै बेफोरखौ सानोब्ला खोब दुखु नांथावना माने बेफोरखौ लानानैनो दिनै प्रमद बर' सारखौ गोबां रायजो राजाफोराहाय गाज्रि मोननानै दङ नङा होमबा रायजोफोर जेनेबा इसिबां दुखु खस्थ' खालामनानै बर' रायजो राजाफोराबो ओंखारफाबाय राजा लामा ओंखारफाबाय मुभमेन्टआव बाहागो लाफाबाय गावनि सम बेसेन गोसा सम गारनानै थाखा फैसा खरस खालामनानै नङा होमबा रायजोफोर बर' रायजो राजाफोराबो दा इसेबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंबो जुदि दिनै बर' बिमानि मेगनाव मोदैया बोहैगायाबा जोंनि न'खराव जुदि दुखु दाहाया जुदि खाराब्ला मा लाब जाखो सान्ति एकर्डनि नङा होमबा रायजोफोर एसेबां दुखु खस्थ' खालामनानै रायजो राजाफोरा मुभमेन्ट खालामबाय बिनि गेजेरावनो जे दिनैसिम समाधान जायासै प्रब्लेमाहाय बेफोरनि थाखायनो दिनै रायजो राजाफोरा गोबां रायजो राजाफोरा जोंहा प्रमद बर' सारनि हेंथायै बाथ्रा बुंनो हमदों आदसा रायजोफोर उननि समाव मा जालांगोन मा जालाङा जोंहा सम आरो बोथोरा फैब्ला जोंखौ फोरमायसिगोन बोरै जालाङो बोरै जालाङा खिन्थु एज ए लिडार हिसाबै बर'नि थाखाय एज ए सेक्रिफाइस खालामनाय हिसाबै जोङो बिथांखौबो जोङो रेसपेक्ट होनो रोंनांगोन दे रायजोफोरा आं बेखौसो बुङो दिनैनि कन्टेन्टआ बिनि थाखायनो जे जेसेबां नोंथाङा प्रमद सारनि हेंथायै बाथ्रा बुंब्लाबो रेसपेक्ट गोनां सोदोबजों नोंथांमोना बाथ्रा बुंनांगोन मिथिबाय बै नोंथांनि सोरनिबा अंगनि बाथ्रा लानानै नोंथाङा लिडारफोरखौहाय रायबाय थागोन नामा बियो गाज्रि हुदा बेनिखायनो आं गुरै खावलायो रायजो राजाफोरखौहाय बखि सोंखारिलाय खिन्थु एज ए डिसिप्लिनारि वर्ड्सफोरखौ बाहायनानै स' रायजोफोर भिडिअ'आव माबाफोर गोरोन्थि जालांबायब्ला नोंथांमोननिसिम निमाहा बिबाय बिनिफ्राय भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामना लानो हागोन थेंक इउ स' माच रायजोफोर